खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा थामहिनबा एबसुआ बड'फानि जे सिमां बर' हारिखौ गेरेमसा आरो बर' हारिनि बा बर' हारिखौ दानायनि जे मिजिं बे मिजिं बायदिनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। थारैनो एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनाया बड'फानि जि मोनसे आदर्शमोन हारि दानायनि बेनि आधाराव जोङो मावगासिनो दं। बे समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हारि माहारिनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव जोलुर बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय जे नाजानाय बे नाजानाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ। बिथाङा बुंथिदों दि मैयानि सानाव जे जानानै थांनाय थामहिनबा जमदुवार दखरा एबसुनि जे बानजायनाय बे बानजायनायाव बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ थामहिनबा सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथां जसेफ बसुमतारीनि जे 10थि मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां दिपेन बर'आ बुंथिदों जे बे हाबाफारियाव थामहिनबा 10थि जसेफ मोसाहारिनि जे मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायाव गुबुन गुबुन हारि हारिसानि जे सुबुंफोर बे सुबुंफोराबो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों होननानै बिथाङा बुंथिदों आरो बे समाव बिथाङा रोखा खालामदों थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे बड'फानि जे हारि दानायनि बा बर' हारि दानायनि थामहिनबा गेरेमसा बर' हारि दानायनि सायाव बिथांनि जे नाजानाय बे नाजानाय आदर्शखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों। हारि हारिसानि गेजेराव खौसेथि आरो गोजोन लाबोनो थाखाय बे समाव एबसुआ खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ जमदुवार दखरा एबसुनि जे बानजायनाय बे बानजायनाय हाबाफारि जे मुंख्लं जसेफ बसुमतारीनि जे 10थि मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोनां बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारि दानायनि देरसिन मोनसे कन्ट्रिबिउसन स्पर्टिं जोंनि टेलेन्ट जोंनि केरियार दानाय आरो पजिटिभ सिन्ता समाजखौ सोद्रोम आरो गोग्गो गोथार खालामनांगौ। नेगेटिभ जायफोर थासारि दङ समाजाव जायफोर सिन्ताफोर बेफोरो नैबेबायदि इभेन्टनि गेजेरजों गैया जायो आरो बेखायनो दिनै लोब रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव बर'नि अनगायैबो सावताल आदिबासि जोंहा माने राभा गुबुन गुबुन कमिउनिटि जेराव मोनसे खौसेथिनि मोनसे बेयाव जोङो माने नेरसोनखौ नुनो मोन्दों आरो लोगोसेनो जोंनि गोजोन आरो गोरोबलायनाय अनलायनायनि मोनसे नेरसोनखौ नुनो मोन्दों। थारैनो एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनाया बड'फानि जि मोनसे आदर्शमोन हारि दानायनि बेनि आधाराव जोङो मावगासिनो दङ आरो बेबायदि फुटबल कम्पिटिशननि गेजेरजों जोंनि क्लाबाव गेलेनाय जोंनि स्कुल गोयिं कलेज गोयिं स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे गावनि केरियार गावनि जिउखौ गोथोङै दालांनायनि स्पिरिटआ अराय थांनानै थागोन आरो बिथांमोना जाफुंसार महर मोनगोन। जमदुवार दखरानि बे इनिसियेटिभनि गेजेरजों गासै जमदुवार ओनसोलाव जि मोनसे खौसेनि जि मोनसे सान्थिनि जि परिबेस बियो अराय गोजोर जाथों आं बेखौनो मिजिंथियो। गोजोन्थों। खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काप एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन।
नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एसियर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003999187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।